मोनद' हारिया एसटि जायोब्ला बर'नि अस्तित्व सिक्सटिल जोंनि एसेम्बलि पार्लियामेन्ट आथिखालाव 30टा माने बिटिसिनि समष्टि जेबो थानाय नङा बे मोस्रोम जालांगोन मोस्रोम बे हाथि जालांगोन जों गेरान्टि लायो दा थिगै आङो बुंनो नागिरदों 60टा समष्टि जायोबा एसटि समष्टियानो 40टा जागोन आथिखालनि 30टानिफ्राय बारायनानै 40टा जागोन 45 लाख ट्राइबेलाव बर'फोरानो 25 लाख आधानि बारा आरो 45 लाख ट्राइबेलाव 6 जनगोष्ठीया 2 कौटिया जाबसिनोब्ला बेजों बर' हारिया मालाबाबो थावरिनाय नङा रायजो राजा मोनफ्रोमबो जोंनि सोमावसारनाया रावनिबो हेंथा नङा रावनिबो अयनाय नङा सोरबाया गोरोन्थि बुजिनो हानाय 5 बोसोराव प्रमद बर'आ बिटिसि बिटिआरआव सरकार सालायदोंमोन बिथाङा सुक्ति मावफुंनायनि थाखाय जथेस्थ नाजादों दा गोदानै बिटिसिनि मुरब्बी हिसाबै हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैबाय 2003नि पिएलटि आसाम सरकार भारत सरकाराव जि लिरनाय दङमोन कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्यु 2020आव बेखौ लिरफिननाय जादों 95 डिसपुटेड भिलेज खोलानि गामि सोनांगौ बेखौ 2020नि एकर्डआव सोनाय जादों लेन्ड राइटनि खोथाखौ 2020नि एकर्डआव सोनाय जादों 2003 आरो 2020नि गेजेराव कुनु बे एकर्डआव कन्ट्राडिक्सन आरो पार्थक्य गैया सोरबाया मायबा कन्ट्राडिक्सन दङ कनफ्लिक्ट दङ पार्थक्य दङ होननानै सानदोंबा जों रायलायनो थाखाय राजि जों रावनिबो संबिधाननि मर्यादा जोंनि अधिकारखौ लानानै जों मालाबाबो हेंथा मावनायाव गैया रावबो जोंखौ भुल दाबुजि रावबो जोंखौ राजनैतिक कालार होनायनि बाथ्रा गैया बयबो एबसुनि मन्चआव सावरायनो हायो रायलायनो हायो आन्दलनाव बाहागो लानो हायो खोथाया जाहैबाय मानगोनां बिग्रायारि मावथि लोगो नोंथांमोन दैदेनगिरि नोंथांमोन जे फैबाय थानाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो 2003नि एकर्डआव जिखौ मोनाखैमोन भारत सरकारनिफ्राय डाइरेक्ट फाइनान्स नांगौ आसाम सरकाराथ' फैसा होगोन बेयाव जोंहा आपत्ति गैया किन्तु भारत सरकारनिफ्राय जोंनो फैसा नांगौ आर्टिकल 280 आर्टिकल 275 कारण रायजोनो होनाय प्रतिश्रुतिखौ फैसा थाखा गैयाबा पुँजी गैयाबा जेबो मावनो हानाय नङा सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जानांगौ स्पर्ट्स इउनिभार्सिटि जानांगौ एनआईटी जानांगौ नेरिम्स जानांगौ गोबां खोथा बेयाव लिरनाय दंमोन बेखौ मावनोबा जोंनो थाखा फैसा पुँजी नांगोन आरो बिनि गेजेरजों बिटिआरआव बिटिसिआव 40टानिफ्राय 60टा समष्टि जागोन सोरबा बुंनो नागिरो जे 60टा समष्टि जाबा 10% रिजार्भेसन जागोन जों गेरान्टि लायो दा थिगै आङो बुंनो नागिरदों 60टा समष्टि जायोबा एसटि समष्टियानो 40टा जागोन आथिखालनि 30टानिफ्राय बारायनानै 40टा जागोन बेयाव रावबो सोरबा टेका बेका बुंनाय बाथ्रा गैया सुक्तिखौ जों खालामदों सुक्तिखौ एबसु एनडिबि इउपिपिआ खालामदों सुक्तिनि स्पिरिटखौ जों मिथियो सोरबा बाहेरायाव थानानै टेका बेका खोथा बुंनायनि खोथा गैया दा बेखायनो मानगोनां बिग्रायारि लोगो नोंथांमोन बे दिल्लीनिफ्राय थांनानै मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जों लोगो हमगोन बिथांजों सावरायगोन आरो बर' सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय बिथांनियाव जि मदद बिथांनि जि हेफाजाब जोङो बिनांगौ जों बिथांजों सावरायनानै जों बिगोन आरो फैबाय थानाय विंटार सेसनाव भारत सरकारा जुदि जोंनि बे बिलखौ पास खालायाबा डिसेम्बर दानाव क'क्राझाराव 2 लाख मानसिनि गेदारिंजों जोङो मास गेदारिं हाबाफारि लानो थाखाय दिनैनि बे जन्तर मन्तरनिफ्राय जोङो आवाज होयो आरो जों घोषणा खालामो आं बेखायनो गोलाव बाथ्रा बुङाबासिनो जोंनि समाबो जोबफैबाय आरो बेखायनो धर्नानि जोबथा हाबाफारियाव आं गासैखौबो साबायखर आरो धन्यबाद होदों बिग्रायारि नोंथांमोन बिग्रायारि गोसोखौ जों मालाबाबो फोजोबनानै लानो नाङा मोनद' हारिया एसटि जायोब्ला बर'नि अस्तित्व सिक्सटिल जोंनि एसेम्बलि पार्लियामेन्ट आथिखालाव 30टा माने बिटिसिनि समष्टि जेबो थानाय नङा बे मोस्रोम जालांगोन मोस्रोम बे हाथि जालांगोन सोरबाया साननो जानांगौ राजनीतिक स्वार्थनि थाखाय खोथाखौ बुंबाय थागोन सोरबा राजनीतिक स्वार्थ दङ नोंथांमोना बुंबाय था जोंहा बादा गैया किन्तु जोङो बे खोथाखौ स्पष्ट बुङो बर' हारिया जि अस्तित्वनि थामोन्थानि जि बड'फानि आदर्शजों जि आलादा रायजोनि आन्दलन खालामदोंमोन आलादा रायजोनि आन्दलनाव बिएससि बिटिसि बिटिआर मोनबाय आरो दिनै बे समाव जोंनि मोनखानाय अधिकार जोंनि हा हु जोंनि ट्राइबेल बेलेन्स जोंनि सिक्सटिल
जोंनि एसेम्बलि पार्लियामेन्ट पलिटिकेल रिजार्भेसन बिटिसिनि पलिटिकेल रिजार्भेसन बर' कसारि काउन्सिलनि अस्तित्व कार्बि आंलंनि बर'फोरनि अस्तित्व बेखौ जों मालाबाबो खोमाना लानो नागिराखै 45 लाख ट्राइबेलाव बर'फोरानो 25 लाख आधानि बारा आरो 45 लाख ट्राइबेलाव 6 जनगोष्ठीया 2 कौटिया जाबसिनोब्ला बेजों बर' हारिया मालाबाबो थावरिनाय नङा रायजो राजा मोनथोंमोन जों रावबो 6 जनगोष्ठीनि बिरोधि नङा 6 जनगोष्ठीनि जों हिंसा खालामग्रा नङा बिथांमोना मा अधिकार लायो मा मोनो मा होयो होथों किन्तु जोंनि अधिकारखौ धंस खालामनायनि थाखाय नङा दा बेखायनो मानगोनां दैदेनगिरि बिग्रायारि मावथि लोगो नोंथांमोन 25 नभेम्बराव आरो बे बिला फैगोन बे बिला फैबा बिनि उनाव मा जागोन बेबो नायनो गोनां आरो बेखायनो जों धैर्ययै सैथोयै गणतान्त्रिक आन्दोलन सोमावसारनायनि जि स्पिरिट बड'फाया जि होलांदों महात्मा गान्धीया जि होलांदों महात्मा गान्धीनि देशआव बड'फानि देशआव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गणतान्त्रिक आवाजखौ जों लाखिगोन बे आवाजा रावनिबो हेंथा नङा बे आवाजा सोरबा बिटिसि सरकारनिबो नङा बे आवाजा सोरनिबा हेंथाय नङा दायित्वआ जाबाय भारत सरकार आसाम सरकारनि आरो दायित्व मथे खामानि मावनांगौ आं बेखिनि खोथाखौ स्पष्टयै बुंबाय नोंथांमोना बयबो मोजाङै थांफिनगोन आरो गावबा गाव जायगायाव थांनानै एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो एसटि बेटारखौ लानानै गामि गामि नखर नखर ओनसोलाव इन्टेलेक्चुवेल मिट एवारनेस मिटिं गामि गामि नोंथांमोना हाबाफारि लागोन आं बेखौ मिजिंथिबाय आरो बिनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बर' हारिनि अस्तित्व थामोनथा रैखाथिनि थाखाय हाबा मावलांगोन थांनाय समाव बड'लेण्ड महोत्सव खुंबाय विश्व दरबाराव बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ गायसननांगौ प्रधानमन्त्रीखौ लिंनानै लाबोबाय थांनाय समाव जोङो बड'फानि मुसुखाखौ दिल्लीयाव गायसनबाय 12 बार भारत सरकारजों जों राउन्ड टेबल सावरायबाय आरो 6 बार भारतनि नखर मन्त्रीखौ जों लोगो हमबाय बिथांमोना जाया होनना बुङाखै हाया होनना बुङाखै मावा होनना बुङाखै माखासे खामानिखौ मावदों माखासे समाधान खालामदों किन्तु खोथाया जाहैबाय जे टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसन जायाबा आसाम एकर्डआ 40 बोसोराव बेबायदि जों नेनानै थानो जोंहा सम गैया जोंनो अधिकार नांगौ जोंनो मोनथाय नांगौ कागजाव जि लिरदों बे कागजाव जि लिरदों बे कागजनि फिथाइ बिनि रिजाल्ट बिनि जि मोनसे अधिकार मर्यादाखौ जोंनो नांगौ बेखायनो बे जन्तर मन्तरनि धर्ना बेखायनो कन्स्टिटिउसन क्लाबाव जोंनि नेशनेल लेभेल सेमिनार बे साक्सेसफुल जाबाय आरो देशनि मानसिया एबसुनि शक्ति इउबिपिअनि शक्ति बर' आफादफोरनि एलडिपिनि शक्ति जि शक्तिया दङमोन बेखौ दिनै नुफिनबाय आरो बेखायनो नोंथांमोनखौ धन्यबाद बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि